बैसाना माखासे थासिगोन, जों दाना आरो बैसिनाव थांसिगोन आरोना। बे न'खर थांसैलाय दुमनो, माखासे दुमसिगोन, माखासे जों सोंसै। फैदो नै लोगोफोर, नायनानै ला जों गामिखौ ग्रोम ग्रोम सादो, ग्रोम ग्रोम लामा खारो, देवा देवा खारो दङ, फाखा लामा एकदम माने ग्रोम ग्रोम आरोना। नै गोदोनिफ्रायनो माने जोङो सावरि बादालि जमा जमा ओंखारलायो आरोना हाबा हुखा। दासो माने कारिखरनि बेब'स्था गैया जोंनाव। सोरनिबा हाबा हुखा जागोन, जमा जमा ओंखारो मायो दुमो। दाथ' माने बोसोर गोदान नालाय। खाथि मोननै आरोबाव माजों 500। ओइसोनाव आरो दुमनोसै जायो जोङो। माने जोंना हाबा हुखा जाबानो गामियानो मावो आरोना, जमा जमा ओंखारलायो मावो, कारिखरनि बेब'स्था गैया आरोना। बेलेग गामियावथ' दा माने आजिखालि माबा कारिखरनि माबा फैबायना, जोंना बिदि नङा आरो। बोसोर गोदाननि मुङाव बाथौ दुमो ग्रोम ग्रोम, ओमफ्राय जोङो फुजा फाथालि होयो जमा जमानो। सोरबाफोर बिजामादै फसायदोंबा बुंहरना लाखा कमेन्टआव। जों गामिखौ बिराद फसन जायोनो, एकदमबारे लामा सामा मोजां। नै लामाया गाज्रि जाबावलायबायसो, ग्रोम ग्रोमथार नालाय। रिपारिं फैबावसै। औ आरो फैसिगोनसो गोदान। नै बिसिनाव हाबलायबाय जों दायो। पार्टि मोनथाम मोनब्रै जाबाय दिनै, हाजोबनाय नङाना, नङाबा समफोरनो समबारै मोसौ थुहैगोन आरो थारनांगौबो दङ। दुमसिगोन जोङो, बिसिनाव हाबफैबाय आरोना। दायो बिसोर दुमग्रोसिगोन। बारि ग्रोम ग्रोमथारलै सिख्लाफोर, जों गामियाव बिहामजोफोर फैनो गोसोबा बरिया थाफैनो हागोन। जों गामियाव फसायखायो बयबो, कारेन्ट दङ, लामा मोजां जों ब्ला ब्लानो। नै बिसिनाव बे बाजैनाव दुमगोन आरोना दायो जोङो। मैया खावसे दुमबाय, ओमफ्रायो आंथ' मैया गैयामोन नालाय, मैया बेस्थ'मोन, मैया सोलाबासै। माने माबायाव बोसोर गोदानाव दुमो आरोना, बयनिबो न'खराव दुमो आरो, फाला फालानो जमा जमा दुमलायो गामि हलैनो। ओमफ्राय 1 थारिखआव फोथारसिगोन, फोरबो होसिगोन, 2 थारिखआव 2, 3, 4 सानथाम मोसासिगोन बिदि आरोना बैसागु बोथोराव। जायाखैलै नोंना। दायो नै सैहांबाय। माबाया जोंना मा होनो खाथि जिरनाया जाहांबाय आरो, सैनाया जाहांबाय। रायजो माने फैजोबाखै गासिबो दायो, माखासेया फैथ'वाखै। ओइथिंबो सोरबा मेरनि माबागासिनो आरोना, सैगासिनो नै, जाजोबाखै आरो। दसे उनाव दुमनो लाहार फाहार जासिगोन। खाथि जिरखांबाय नालाय साहा होबाय आरोना, माखासे बेहाय दुमसिगोन, ओमफ्राय जों माने बेलेगाव सैनो थांसिगोनलाय आरो। साहा मोनलायबाय। बिसिना फैलायबाय, बिसिना माखासे थाबोलायबाय मानसिफ्रा। जोङो सैनो फैग्रोबाय आरोना, औवा दानस'नोसै, ओमफ्राय माबानोसै आरो सैनोसै। ओइ बाजै, बोरो माबाया माथो बिगोमाया गैया नामा? ए जुमाया माथो दंना गैया? माइब्रा बिदैया मानसिया बोरो? बाजै गैया? बाजै गैया? ए दाना बिस्रा दुमा नै बिखौ माबा इसा साइडै दुमखाबाय, ओमफ्राय दा माबानि दं आरोना, बेखौ बुखुनानै गोदान दुमनोसैलाय। अ नै बिगोमाया बेनो आदा जायो। र' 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 दिनै बारा गैला, मैयानो खावसे दुमखाजोब्बाय नालाय एसे खम जाबाय आरो। दा न'बेसे दङथाय, मथा मथि 12थासोआव जोबगोन दिनै। बे बांद्राय गोराबा जानाय नङा बियो, जायो बांद्राय सेरेमो आख' बांद्राय गोराबा। बैसागु बैसागु मोनदों लोगोफोर, एकदमबारे मोसानो लुबैथारबाय। बैसागु बैसागुनो औ सानैल'थारसै, सानथामल'थारसै। बोसोराव खनसेल' बैसागु मोसानांगौथ' एकदमबारे। नै जोंना आदैया हास'ग्रोबाय, मोसानांगौ एकदमबारे गोग्गोमनो। बोसोराव खनसेल'ना, बैसागु बोथोरखौ बावनो हाया। नायनानै ला लोगोफोर, जों गामिखौ नै बिराद मोजां एकदमबारे। ओइथिं दा थांगोन खोलाथिंजाय जोङो। जोंना दुमग्रा माखासे बिसोर आरोना, मेदुमग्रा माखासे बिसोर दुमबोदों। साबै साबाना नोंसोरो साबा दा, जों आरो बेनिफ्राय खारनोसैलाय। साबाया दुमगोन आरोना, एसे हेबसिगोन। नै दाना जों आरो बिसिनाव फैलायबाय लाइन लाइननो, बिसिनाव दुमसैलाय आरो न'सेबाव। हाब माथो बिसिना गया गोगोम जाबायलै बोराय, फैसा मोनसै माथो ना गया खायसे दा। हा नोंनि आबौ नङा इयो? ए बेखौ बोफायनोसैलाय एबार। लामाया ओइथिंसै दै, बिसिनाव हाबफैलायबाय जोङो न'से। ओइथिं आरो मेन रडआ ओरैजाय। बारिखौ देखायना बिसानिखौ नायनो हागोन नै। आबै जायो आङो, आबै आबौ गामिनि। न'से हालायबाय आरो ना दांवरिया, न'से हालायबाय आरो दावखनसैलाय खोलाहाथिं दावखनसैलाय आरो जोङो। न'बेसे दं जायो ओमफ्राय न'बेसे दंबावो? न'थारखौ दुमनानै दिनै गसिगोन आरो जोबसिगोन आरो ना, बाथौ दुमनाया जोबस्रासिगोन आरो। दा लास्टआव नायदो नोंसोर न' दाउथु बिखाखौ मादि हेबो, सोरबा सोरबा रोङाबो जानो हागौ ना, मानि थाखाय हेबो एसे खोन्थागोन आं। दा जों गामिखौ, गामिया स्राय स्राय मोजांथार, फाग्ला ब्ला ब्लानो सोरबा फसाया फैनो हागोन, जोंखौबो फैनो हायो आरो। कमेन्टआव खोन्थाहरदो फैनो गोसोबा, फसायोबा। मेरला सेंग्राफोर दङ मोजां मोजांनो, फुस्था फुस्थानो। नै जों गामिया बेनो, खारें ब्ला ब्ला लामा ब्ला ब्लानो आरामथार। आरो न'नै न'थाम बारा गैथारला। गोरान बुस्थु मेरलामोन। गोसोथोला थांसिगोन बारजाब बारजाबनो, उनाव थाङै थुङै न'आवसो नायफैनांगौ जायो दानि मानसिया। मा जागोन आरो थाङै थुङै न'खरा खस्थ'। आबौ नोंसोरनाव बहनदो खोमा दां एबार, बै एसे खनानिखौ बहनदो खोमा। फिनाय गैया होमबा? थानो हागौ बायदि मोनदां आं नायनानै, सिरि सिरि थागोन बायदि मोनदां। नै साख्रियाव आंहा सुथि मोनदों, सुथि मोनदों साख्रिया। औ एसे हाबाय। थाब जायो, थाब जायो। बारा गोबाव नाङा, दसेनो जायो। ए आबैया सरदोसो दंबा, दंबा सरदोसो होनदां, दंबा सरदोसो। माइब्रा बिदै गोदै लोंनोसै नै, दंना गैया? जमा जाफैबाय दायो लास्ट बाजार, दायो थुबाय आरोना, नोंसोर जोबथा देखायनोसै आङो। आरो माखासेया फैयाखै आरोना, जों सैबोदोंमोन नालाय माखासे दुमबोदों, बेयाव जमा जासिगोन आरो जोबथा। आराम जायो दै, हायबावनो नङा, खुन्थाखौ दोखायाखै, एसे दोलानो आरो बारा दोखायाखै, जेबो जाया। दख'नाखौ माने मेर हेबनाया एसे जौनाय बायदि नुदों। खामि हेबनाया औ हायबावनो खामिखौ बांद्राय अरदों नामा मोननायालाय, खामियानो गनद्राय नांगौमोन ना फिसा फिसा दोनो। आखायाव लाफाबाय थायो। इयाव एसे हेबो नांगौ दा आंनि बेखिनियाव इयाव एसे जौगानाय। न'सेल'सै ना? बांद्राय गाहायाबो गाज्रि जखानि जाखाबाय। हालफुंनिफ्राय फैलायनाय मानसिया मादाल' बिहरबावो। बाथौ दुमनायफ्रा सेंग्रा सेंग्रा गोजासो दै, सेंग्रा माजों नै बे आदा दं सासे, बे सेंग्रा गाजा गाजा आरोना। फसायोबा फैनो हागोन जों गामियाव, सेंग्रा गाजा गाजा जेराव जोंना हाल खदाल मावनाय दांनाय फुरा एक्सपार्ट गोजा आरोना। जाबाय दा बाथौ बिखा हेब्बाय। थांनो माखासेया लासाव जाबाय दे लोगोमोन, बाय बाय जोब्बाय। खेबखांबायमोन आं बुंदो दे, खेबखांजोब्बाय। एबार फैजोब्बाय आरोना। दानिया मा होनो एसे माबा खामानि दं आरो, लास्ट खामानि दङ आरोना, साहा खर'आव फैजोब्बाय नै, फैजोब्बाय आरोना। नोंथां बेखौ लांलाय, मुलि जानि आं मुलि।